आरो कलेजनि फरायसाफोर बा गासै रायजो राजाफोरा सोमावसारगासिनो दङ। खुलुमबाय बयखौबो फिन खनसे नोंथांमोननि गेजेराव माखासे इम्पर्टेन्ट आपडेट लानानै फैलायबाय। थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां जोबोद थारैनो नोंथांमोना नुखाबाय जानांगौ साननैसो सिगां जोंनि बर'नि सासे MP रोंगोरा नार्जारी सार बिथाङा जितु फोरमायदोंमोन आसाम एसेम्ब्लियाव ग्रुप अफ मिनिस्टारा मोनद' हारिनो ST होनायखौ लानानै जितु मोनसे दाखिल खालामनाय एप्रुभ खालामनाय बेखौ लानानै बिथाङा पार्लियामेन्टआव जे माखासे बाथ्रा फोसावहैदोंमोन। थ' जोंनि फरायसाफोर बर' फरायसाफोरा बा ट्राइबेल फरायसाफोरा कलेजनिफ्राय इउनिभार्सिटिनि जितु फरायसाफोरा मोनसे थासारिजों भुगिनो गोनां जादों बे बाथ्राखौ लानानै बिथाङा फोरमायहैदोंमोन आरो खहा जानाय जायैखौ लानानै सोमखिनाय मोनसे जादों बे बाथ्राखौ फोरमायहैदोंमोन। थ' बेबायदिनो आरो सासे बर'नि MP जयन्त बसुमतारी सार बिथाङाबो बे बाथ्राखौनो सेम फोरमायदों पार्लियामेन्टआव। थ' नोंथांमोना नायनानै लाग्रो। फरायसा आफाद गोबां इउनिभार्सिटि आरो कलेजनि फरायसाफोर बा गासै रायजो राजाफोरा सोमावसारगासिनो दङ, जेराव आसामाव दुंहाव थासारि सोलिनानै दं। गुबुन फारसे आसाम सरकारजों दानानै होजानाय ग्रुप अफ मिनिस्टार्स आरो बावैसो 29 नभेम्बर 2025 खालि मोनद' हारिनो ST होनो मदद खालामनानै आसाम एसेम्ब्लियाव रिकमेन्डेसन ले खालामनाया अनजिमा बाङाइ ST हारिफोरखौ समखिखांहोदों आरो जोंनाय अराव घि लुनानै होनाय थासारि सोमजिहोदों। थाखानाय STफोरा एन्जय खालामबाय थानाय राइट्स एन्ड प्रिभिलेजाव खहा जाया खालामनाय जेबो थांखिखौनो मानिनाय जानाय नङा होननानै रायजो सोरखार आरो मिरु सोरखारनिसिम लोगोसेयैनो कनसार्न अर्गानाइजेसनफोरनिसिम हुमखि होदों। बेयो नंगौदि मोनद' हारियाबो सांबिधानिक आरो जौगानायनि मोन्थाय दं। बिथांमोननि दाबिया मोनसे गोजाम दाबि, नाथाय गोदान जेंनाखौ सुस्रांनो थांनानै थाखानाय STनि खहा जायोब्ला थासारिया मोजां जानाय नङा एबा आउट अफ कन्ट्रल जानो हागौ। आंबो सासे STनिनो सासे सोद्रोमा हिसाबै आरो आसाम भारत सरकारनि मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्स, ST कमिसन आरो रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डियानिसिम गोख्रोङै दाबि खालामो without affecting the rights and privileges enjoyed by the existing ST communities of Assam बे जेंनाखौ जाहाथे एमिकेबलि सुस्राङो बेनि थाखाय थारैनो नोंथांमोना बुजिबाय बेवहाय जेरै रोंगोरा नार्जारी सार बिथाङा इंलिसाव फोरमायदोंमोन दायो। थ' सेम बाथ्राखौनो जयन्त बसुमतारी सार बिथाङा फोरमायदों आरो बे बाथ्राखौनो बिथांमोना बुंदों जितु थांनाय एसेम्ब्लियाव मोनद' हारिनो ST होनांगौ गासैनिबो रिपर्टखौ लानानै बिथांमोना मोनसे ले खालामनाय थ' मोनसे रिपर्ट लानाय आरो बेखौ एप्रुभ खालामनाय बेखौ दाखिल खालामना लानाय बेखौ लानानै बिथांमोना पार्लियामेन्टआव फोरमायहैदों जितु बे बाथ्राखौ लानानै BTC ओनसोलजों लोगोसे आसामावनो गिदिर मोनसे थासारिया सोमजिदों आरो फैबाय थानाय समाव जुदि थारैनो थाखानाय STनि माबा मोनसे खहा जानायनि लामाथिं जुदि लांनानै STखौ थारैनो जुदि गनायथि होयोब्ला आरो थासारि मोनसे देरसिन जानो हागौ होननानै बिथांमोना बे बाथ्राखौ फोरमायदों। नोंथांमोना बुजिखादों जानांगौ। थ' बेखायनो बिथांमोना खावलायदों जितु हम एफेयार अफ इन्डिया आरो ट्राइबेल एफेयार अफ इन्डियानिसिम बिथांमोना खावलायदों जाहाथे थाखानाय जितु सिडुल ट्राइब थाखानाय ST हारिहा जेबो खहा जायालाबासिनो बा बिसोरनि गिनायाव जेबो गाज्रि थासारि सोमजियालाबासिनो बेखौ माबायदि खालामनाय जागोन बेखौ सलुसन खालामनो थाखाय बिथांमोना खावलायदों आरो मोजाङै सलुसन खालामनो थाखाय बिथांमोना खावलायदों। अब्ला नोंथांमोना बुजिबाय जानांगौ गासैबो बाथ्राखौ नोंथांमोना बुजिबाय। आं बेवहाय बांद्राय बाथ्राखौ फोरमायला, दा नोंथांमोना कमेन्ट खालामना फोरमायदो।